फट'ला भिडिअ लानोसै नामा माबा हामबायसै अल बर' काथलिक एस'सिएशननि मान होनो गोनां प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि मावथि हान्जा लोगोफोर आरो जोंनिनो मान होनो गोनां आदा दैमालु प्रिचार कनभेनर्स दिनै जोङो जोंनि आर्च बिशप अफ नर्थ इस्ट बिशप जन मलासिरा जोंनि गेजेराव जोंजों लोगोसे दं बिथाङा जोंनो मावनायनि फुल अथ'रिटिखौ दिनैहाय होदों गावनि रिटोन भाबै जोङो मावबोखाबायमोन दा जोङो बोसोरसे मावबोनायाव जोंखौ नोजोर बोनानै आरो साबसिन हामसिन मावबावदो होननानै जोंखौ जोंनि सायाव आसा भरसा खालामनानै 7था साक्रामेन्टनि सायाव सिङाव थानानै खामानि मावनो थाखाय दौरिफोरखौ लाफानानै खामानि मावनो थाखाय बिशपफोरखौ लाफानानै फादार सिस्टारफोरखौ लाफानानै खामानि मावनो थाखाय जोंखौहाय बोसोन होबाय दा बेयावहाय जोङो बेखौनो सोंनो गोसो जादों मान होनो गोनां बिशप स्वामी हामबायसै नोंथांखौ आरो नोंथाङा नोंथांनि खुगानिफ्राय जोङो मिथिनो लुबैदों दा अल बर' काथलिक एस'सिएशननो नोंथाङा जे जोङो बिथोनखौ होबाय जोंखौ माबायदि मावजानो लुबैदों फंनैसो बाथ्राखौ बुंनो हागोन ना अरायबो काथलिक मानडलिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे खालाम अरायबो बिसोरफोरखौ मानिनांगौ आरो काथलिक धोरोमखौ मोजाङै फालिनो नांगौ आरो गुबुन गासैबो मानसिफोरजों मोजाङै गोरोबलायनानै था बेल' आंनि बुंनाया हामबायसै बिराद गिदिर खोथाखौ बुंबाय गोरोबनानै खामानिखौ मावनो थाखाय जों राजिखामोन दा बिशप स्वामीया जोंखौहाय गोरोबनानै खामानिखौ मावलायजानो लुबैदों बेखौ बुंनानै आङो हामबाय होबाय गोजोनथोंसै आफा जोंनि थाखाय बिना आशीर्बाद जों हान्थु खरायजोबगोन गसंनानै थाब्ला जागोन जों नोंखौ हामबाय होयो बे जोंनि फंबायफोरखौ बेयाव लाबोनो थाखाय आं नोंखौ हामबाय होयो आफा इसोर बिसोरो नोंखौ खुलुमनो आरो नोंखौ बाख्नायनो लुबैयो बिसोर गासैबो लुबैयो दि काथलिक धोरोमा फोस्रावथों गासैबो प्रभु जिसुखौ मिथिनानै बेखौ गावनि इसोर आरो प्रभु होनानै मानिथों बिसोरनि बे खामानिफोराव बिसोरखौ हेफाजाब हो जाहाथे जिउखौ हरनानै जों गासैबो गोथार खालाम बिसोरखौ गियान हो जाहाथे बिसोर गासैबो खामानिफोरखौ नोंनि गोसो बादि मावनो हाथों बेखौ जों बियो जोंनि प्रभु जिसु खृष्टनि मुङै बिसार गोथार ज'आ बाख्नाय जाथों प्रभुआ नोंसोरजों थाथों गासैबो बाग्रा इसोर बिसार गोथार ज'आ जाथों आरो खेबसेबाव आफा हामबायसै हामबायसै रायगिरि बिथाङा जस इस्लारि बेंटलनिफ्राय जोंनि गिबियाव आं गावखौनो होनोसै आङो जोसेफ नार्जारि अल बर' काथलिक एस'सिएशननि आफादगिरि हिसाबै सायख'जानाय आरो आंनि थावनिया जाहैबाय बरपुख्रि पारिस बिश्वनाथ नार्जारि Jesus बिशप खुलुमबाय आङो प्रेमचंद मोसाहारि आङो बङाइगाव डायसिसनि दादगारि पारिसनि दा अल बर' काथलिक एस'सिएशननि दा आङो सेक्रेटारि हिसाबै दं एसेनोसै प्रेमचंद मोसाहारि Madam President. Okay. Jai Jisha, Bishop Swami.
आंनि मुङा लाजार सरगियारि ला लाजार ला सरगियारि बाटासिपुर पारिस तेजपुर डाइसिस बर्तमान आं अल बड' कैथलिक एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट आरो बाटासिपुर पारिस काउन्सिल प्रेसिडेन्ट खुलुमबाय मिस्टार स्वामी आंनि मुङा प्रमद नार्जारि प्रमद नार्जारि डिस्ट्रिक्ट धेमाजि डिस्ट्रिक्ट धेमाजि पारिस गगामु पारिस डाइसिस तेजपुर डाइसिसानो आरो आङो अल बड' कैथलिक एस'सिएशननि धेमाजिनिफ्राय जेनेबा मेम्बार हिसाबैहाय पारिसनिथ' आङो जेबो बर्तमान दायथ' गैया आङो ओरैनो गामिनि फालक आंनि मुङा कार्डिनाल नार्जारि कार्डिनाल नार्जारि लाइमुथि पारिस new लाइमुथि in the diocese under diocese Bongaigaon. diocese लाइमुथि Laimuthi Paris under Bongaigaon diocese. I brought him since young. That's his name. Robin Tamer, Batasipur Paris, Diocese Tezpur. Paris here, executive member of the Stefan Bengari. Combinale Paris. All Boro Catholic Association coordinator. All Boro Catholic Association coordinator. I'm not Paris. आथिखालाव all Boro Catholic Association आंखौ नोंसोरो फोसावगिरि हिसाबै इसोरनियाव प्रिसार हिसाबै all Boro Catholic Association preacher खुलुमबाय आंनि मुङा जर्ज इस्लारि बेंटल पारिस बङाइगाव डाइसिस बङाइगाव डाइसिसनि अल बर' कैथलिक एसोसिएशननि एडभाइजर Diocese advisor. All Boro Catholic Okay.